लोगोफोर ओइले बुरैनि कन्डिशना हामा माबा मुजा गानलायना दोङो दिनै एसे लोमजादो आरो मिया हराव इनिया 101 थार्मोमिटाराव उथिदोंमोन आरो माने 101 जाना मेक्सिमाम 98 जानांगोन 98 नि सायाव थांबाथाय गाज्रि आरो बियो फिभार तो बेनि थाखाय हराव एसे टेंशनाव दंमोन जोंफोरा रोटी ने इसको खाना खिलाओ खाके देखो बेटा Roti de better pada sama ada loमजाबानो ओंखाम जानाङानो बारा ओंखायनो रुटि बानायना जादों रुटि गोरान जायानो खारबाय बिसोर सानैबो रुटि जाया आं हारसिं Klik kalau pada teman sana देहाफोरखौ मोजां मोनाबा रुटि जाबाथाय मोजां नाङो खिन्थु बानायनायानो खस्थ' ओंखायनो जेब्लाबो खस्थ'बाबो एकदम बानायबाय आरो जानो लुगैथारनानै मैया हराव लोमजानाया 101 जादोंमोन पुरा 101 पॉइंट आरो 2 जाबावदोंमोन ओमफ्राय दा सानजौफुङाव एसे फैदो 99 आव 99.5 4 3 2 बिदि थांनाय फैलाय जाबाय आरो रानदों बोलो गिनानो बारा जादो देखिनायबा फैथ' एक साइड गोसोम आरो नैथिनिया जाबाय बेलेग कालारनि बेलेग इके मानसिनालाय फैसा गैयि मानसिनालाय बिना आरो खेबसे नायफिनसन बेसां इनिया मिया 101 बोन 101 मालाबा 99 जायो थेवबो लोमजानाय बायदि नुवा आरो नर्मेल मानसि बायदिनो नुयो मबा गुदुं जायो आरो मबा गुदुं जायो मबा थान्दा जायो सानो आरो गोजाङो बिनिया गोजांनायनि लक्षणा बिनो आरो हिमोग्ल'बिना खम जादों बिनिया नायनि बेसे जाखो नैले लोगोफोर मोना समायाव मोनानि टाइमाव एगेन 100 जाफिनो दा इनिया 101 आलासेबो थांगोन आं बिखौ दा डक्टरनाव लांगोन नंदोंमोन दा कन्डिशना हामाना COVID-19 नि दा बेटाबो दोङो लांनाय लोगो लोगोन खेबसे कोविड टेस्ट खालामगोन आरो नंगौबा नङाबा कोविड हगारना होबा जोंफोराबो टेनसन बेटायाबो टेनसन इखौनो दा न'आव लाखिनानै फाहामनांगोन दा मेक्सिमाम मोजां डक्टरफोरा बुंदो जे मायबाफोर सिम्पटम्स मोनबा COVID-19 टाइपनि सिम्पटम्स मोनबाथाय न'आवनो लाखिनानै फाहामनो होदो न'आवनो आरो मुलि सुलि जाहोनानै जि जाहोनांगो जि भिटामिन होनांगो बेफोरखौ न'आवनो होनानै फाहामनो होदो डक्टरफोरा थांबा पुरा पिपि किट गानना थाङोना पुरा पिपि किट गानना थांबाथाय पेसेन्टआबो गिगोन यार आंनि कारने बिदि गानना फैदो आं इमान खाथारनाक जाबायना हार्टआ एसे बिटा बारा जाबाथाय लोमजानाया आरो एसे बारा जायो बेयाव माने किसुमान मानसिया नर्मेल लोमजानायाबो कोविड हगारनायफोरा हस्पिटालाव थांना टेनसनावनो बास मायबा मायबि जादों बेनि थाखाय जोंफोरा दा लांनो गोसो गैया नायनि दा एन्टिबायटिक आरो फिभारनि मुलि होदो हामोना हामा आंबो मिथिगौ थब हामनाय नङा इयो कमसे कम 10 दिन 20 दिन थाखाय हिमोग्ल'बिन कम जाबा टाइफयड जाबा बेनिखायनो बहुत भिटामिन जानांगो बिखौ दा बिराद जानांगो थांनाय खेबसेयावथ' 2 माहनि सायाव थादो कोरोना टाइमाव थांनाय खेबसेयावबो कोरोना टाइमाव एबारबो नै कोरोना स्टार्ट जाबाय आरो बिनिया बिदि जालायबाय एसे गिनाय मोना आरो बे भुलावनो जादों बे टाइमलि जाया बेटारि डाउन जाबा बुंबायना बेटारि डाउन जानाय लोगो लोगोनो मा बेटारि जितिया मबाइलनि बेटारिया डाउन जायोना केमेरा अन खालामना फ्लेश लाइट अन खालामनानै नाय लोगोफोर जुदि फ्लेश अन जायोबा आं खामाखा हासिनागोन 10% नि डाउनाव एक्जेक्टलि बिनियाबो दा
हिमोग्ल'बिना खम जाबाय जिमान थानांगो बेनिबो डाउन जाबाय साफिसियेन्ट हिमोग्ल'बिन गैया थारमाने इनि पुरा बडिनो जिमान पावार नांगो सार्कुलेट होबगवायाबा मानसिनिया मा फिभारा उथियो आरो सोरनियाबा जुदि स्कुटि दोङोबा बा बाइक दोङोबा हननैसो थाव जोबजासिम गारिखौ सलाय थाव जोबनाया लासे सलाय खनसे नङा खननै नङा खनथाम सलायबाना लास्टाव गारिया जुदि एयार लायोबाना नेक्स्ट टाइमाव थाव फुल सोबाबो गारिया स्टार्ट जानाय नङा एयार लाबा तो मानसियाबो टाइमलि जा टाइमलि था टाइमलि उरु दै लों हमेशा दै लों जाय मानसिया 4 लिटार दिनाव 4 लिटार दै लोङोना लाइफआव कोनो दिन बेमार जानाय नङा बिखौबो बुंबाय थायो आं 4 लिटार लों लोङा नोङा बस गुलासे लोंबाय दै लोंबाय ना बहुत लोंबायनो गुलासे तो बहुत जायो मानसिया हिरोइनफोरखौ सानना नाय हिरोइनफोरा जे बेग लाना गिदिंबाय थायो मानसिफोरा बुङो इसोरो बास बिउटी पार्लाराव क्रीम लगायनो कारणे मास्कारा लगायनो कारणे लाना गिदिंगोन एकलाया हिरोइनफोरा एप्पलनि फन मोनसे लागोन पुरा इसनि ट्रान्जेक्शन बेंकनि इयावनो थाजोबगोन अनलाइन और सेकेन्डआव थागोन दै बथलसे 5 मिनिटाव बथल खुलि लोंबाय थायो 5 मिनिटाव आसरित जागोन नोंथांमोना बा आंबो 2 बा 3 लिटारनि सायाव दिनभराव दै लोङा बिसोर मा 5 लिटार दै लोङो 4 लिटार 5 लिटार तो नाय बिसोरनि स्किनखौ सलमान खाना बेसे बारायबाय जानि बाबानि बयक जानि बाबाया ओरै जालांबाय सलमान खानखौ नाय ओरै और बिराद गरम नांबाय लोगोफोर आं पांखा लगायनो हायाखै सानदोंमोन पांखा लगायगोन ना बुरैनि थाखाय पांखा लगायनो हायाखै गुजुनायाबो एसे दोङो हदाय बुङो आं इखो हालदिदो दै गुदुंदो संख्रि बाय मिक्स खालामनानै गारगोल खालामबायाबा मा इयाव दब्रा जायोथ' गारमानि दब्राया हामबानो गुजुनाया एसे हामो बेयाव गारमायाव जिदा गुजुनाय जायोना दब्रा फिसा जायो मानोलै किस मानो बै दब्रा खतम खालामनो हाबा गुजुनाया हामबाय आरो खेबसे चेक खालामबावसन हामखानाय नङालै 100नि डाउनाव जाखाया नों गावनो दा टेनसन लाना जिमान टेनसन लागोन मानसिया बारा गिबाथाय आरो लोमजानाया बारा जागोन जोंफोरा दय 98.8 फैदोंमोन दय मानोना दय ओंखाम जादोंमोन दैबो लोंदोंमोन मुलिबो जादोंमोन तो इनाव कनफिडेन्ट मोनसे फैदोंमोन आरो जे मुलि जाबाय आंना हामखागोन माने बारा जानायनि टेनसना बिनि गोसोनिफ्राय खारखाबायमोन बेनि थाखाय गोसोआव जुदि विल पावार लाबोबा गावनो फिट लाबोबा ना मानसिया फिट जागोन लोगोफोर आङो मुलि जाखांबाय दा दसे नेक्स्ट भिडिअ फैयोबा आरो नै थाम्फैफोराबो इमान जादो दा नै खेबसेनिफ्राय आरो नेक्स्ट मोनसे भिडिअ फैयोबाथाय मिथिबानो जाबाय आरो आं दोन होननानै आरो जुदि भिडिअ फैयोबा मिथिया आं गैला फैगोन टेनसन लानाङा मोजाङैनो दोङो मोजाङैनो थागोन आं दोङो ना लाखिगोन मोजाङैनो और बारा बुखिलिया तो दिनैनि भिडिअखौ एसेयाव फोजोबलायनोसै लोगोफोर